मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ डिब्रुगड़ तिनिसुकिया बायपासआव लामा जाब्रबथायाव गथ'जों लोगोसे 4 थैदों। आसामनि डिब्रुगड़ तिनिसुकिया बायपासआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे गथ'जों लोगोसे 4 सुबुंफोरा गावसोरनि गारिनि कन्ट्रल खोमानानै कारपाथआव गोग्लैनायनि जाहोनाव जिउ गोमायो। 4 गाखोगिरिफोरा जायगायावनो जिउ गोमायो। थैनायफोरखौ मोहन साहा, राजेश गुप्ता, मन्टु साहा आरो सासे उन्दै गथ' अर्थ गुप्ता होनना सिनायथि होदों। सुलुंनि बादियैब्ला हानजाया बिहारनिफ्राय दावबायगासिनो दंमोन आरो बरडुबियाव खुरमा बाहागिफोरखौ लोगो हमनो थांगासिनो दंमोन। कालभार्टनि सिङाव गोदोनाय गारिखौ मोनफिननो थाखाय गंसे क्रेननि गोनांथि जायो। कालभार्टनि सिङाव गारिनि थाथायनि थाखाय रैखाथिनि नाजानाया गोबां हेंथा जादोंमोन। जाब्रबथायनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै, नाथाय सिगांनि इसाराया फोरमायो दि लुनाय जायगानि साखाथियाव गाज्रि नुनो मोनै आरो थोजासे लामानि नेरसोनआ दुखुनांथाव जाथायाव बिहोमा होदों जानो हागौ। जायगानि पुलिसआ उनाव फैयो आरो पस्टमर्टेमनि थाखाय गोथै सहफोरखौ बोखांनो हायो। नैथि खौराङावनो दङ गुवाहाटीआव हाथियार गोनां गाग्लोबग्राफोरा भिआइपि र'डआव आइजोनिफ्राय सनानि चेन सिख'ना लांदों। गंसे स्कुटाराव 2 हाथियार लानाय गाग्लोबग्राफोरा मंगलबारनि फुङाव गुवाहाटीनि भिआइपि र'डआव सासे आइजोनिफ्राय सनानि चेन सिख'ना लांदों होनना मिथिनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला आइजोआ फुङाव गावनि गथ'साखौ फरायसालियाव दोनलांनो थांगासिनो दंमोन जेब्ला गाग्लोबग्राफोरा बरबारि ओनसोलाव बिखौ नोजोर होदोंमोन। गाग्लोबग्राफोरा नम्बर प्लेट गैयालासे स्कुटार सालायनानै आइजोनि साखाथियाव फैदोंमोन आरो आइजोखौ हाथियारजों हुमखि होदोंमोन। बिनि उनाव बिसोरो गोख्रै जाथाय जायगानिफ्राय खारलांनायनि सिगां बोलो बाहायनानै बिथांजोनि सनानि चेनखौ सिख'ना लांदोंमोन। गाग्लोबजाग्रा आइजोआ बे समनिफ्रायनो जाथायनि गुवारै फोरमायनानै दिसपुर पुलिस थानायाव मोनसे मावख'आरि गजर थिसनो। पुलिसआ दा जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो सन्देहगोनां सुबुंफोरखौ हमनो थाखाय नागिरगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ आसाम सोरखारा गोजाननि साहा बागानाव सावस्रि जोथोन लाबोनो थाखाय मबाइल मेडिकेल इउनिटफोर जागायदों। आसामनि साहा बागानफोराव, गुबैयै गोजान जायगाफोराव सावस्रि जोथोननि खाबुखौ साबसिन खालामनो थाखाय रायजो सोरखारा गोनांथार सावफाहामारि सुबिदाफोरजों सुजुनाय मबाइल मेडिकेल इउनिटफोर (MMU) जागायदों। बे हाबाफारिनि थांखिया साहा बागाननि मावसाफोर आरो बिसोरनि नखरफोरनि थाखाय सावस्रि सिबिथायनि फारागथिखौ फोजोबनाय, जायफोरा गोबां समावनो गावसोरनि आलादायै थानायनि जाहोनाव दोरोङारि सावस्रि सिबिथाय मिरुफोराव सौहैनायाव जेंनाफोर मोगा-मोगि जायो। 80 MMU नेटवर्कजों बे हाबाफारिया 514 निबो बांसिन साहा बागानफोरखौ सिबिथाय होनो थियारि खालामनाय जादों, जाय मावसाफोरनि दरखंआवनो जोबोद गोनांथार सावफाहामारि नोजोर होगोन। बे जुनिया महरै डिजाइन खालामजानाय गारिफोरा गोबां रोखोमनि सावफाहामारि आगजुजों सुजुजानाय, बेखौ रोखा खालामो दि बेफोर ओनसोलनि थागिरिफोरा गुवार सावस्रि सिबिथाइ मोनो। MMUफोरा थागिरिफोरनो बेसेन नाङै मुलिफोर, डायग्नोस्टिक आनजाद आरो सावफाहामारि सुबुरुनफोरजों लोगोसे गोबां सिबिथाइफोर होयो। बे सिबिथाया आसामनि साहा गायग्रा ओनसोलफोराव सिबिथाय गैयै सुबुं अनजिमानि थाखाय सावस्रि जोथोनखौ बांसिन मोननो हाथाव आरो बयनोबो मोनसे मख'जाथाव आगान। ब्रैथि खौराङावनो दङ आसामनि मायंआव मोब्लिब बोगथाबजानानै सासे गथ'सानि जिउ खहा जायो। आसामनि मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय मायंआव मंगलबारनि फुङाव हाइ भल्टेज मोब्लिबारि तारजों बोगथाबजानानै सासे उन्दै गथ'साया दुखुनांथावै जिउ गोमायो। मोन्नाय खौरांनि बादियैब्ला, मिनहाजुल मुंनि गथ'आ लामानि सेर-सेर थाबायगासिनो दंमोन जेब्ला बियो गोरोन्थियै तारखौ दांदोंमोन, जायनि फिथाय महरै मोब्लिबनि गिख्रंथाव शक जादोंमोन। बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो। बे समावनो थागिबिफोरा बे दुखुनांथाव जाथायाव सांग्रांथि गैयैनि थाखाय मोब्लिब बिफानफोरखौ दायनिगिरि खालामदों। बिथांमोनहा जाथायनि सोमोन्दै जिल्ला खुंथाय आरो मायं पुलिस मोन्नैनोबो खौरां हरो आरो थाबैनो राहा लानो खावलायदों। थांनाय दानाव आसामनि अरांआव दुर्गा फुजा फोरबोनि समाव गोजौ भल्टेज गोनां तारजों मोब्लिब बोगथाबजानानै सासे बिमा आरो फिसाज्लानि जिउ गोमानांदोंमोन। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ 30 बोसोर बैसोनि अख्तरा खातुन आरो बिथांनि उन्दै फिसाज्ला साकिब आहमेद होनना मिथिनाय जादोंमोन।
गिबियाव उन्दै गथ'साखौ मोब्लिब बोगथाबजानायनि उनाव जुजिबाय थानाय नुनो मोन्दोंमोन आरो जेब्ला बिनि बिमाया बिथांखौ बासायनो थाखाय खारलांदोंमोन अब्ला मोनसे दुखुनांथाव जोबनायजों मोगा-मोगि जानांदोंमोन। 5थि खौराङावनो दङ बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभाया सुकुमार बसुमतारीखौ गोसोखांनो खावलायदों। बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभाया बे बोसोरनिफ्राय मुसलपुर महकुमानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गुदि बर' साहित्य सभाखौ 14 नबेम्बराव बर' सुबुं थुनलाइनि सन्यासि सुकुमार बसुमतारीनि थैनाय सानखौ फालिनो खावलायदों। मख'नो गोनांदि बर' सुबुं थुनलाइनि सादु सुकुमार बसुमतारीनि थैनाय सानखौ 2006 मायथाइनिफ्रायनो बरमा गुदि बर' साहित्य सभाया सुकुमार बसुमतारीनि सायाव सावराय जथुम आरो थुनलाइनि बादायलायनाय खुंनानै फालिबोदों। सोलिफु बोसोरनि 16 नबेम्बर खालि बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिनि अडिट'रियामाव बर' थुनलाइ आफादनि सानाव बर' सुबुं थुनलाइनि सन्यासि सुकुमार बसुमतारीनि गोसोखांथियाव बिथांनि सोमोन्दै खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लानाय जादों होनना रामसियारि आरो कुलाराम ब्रह्मआ रबिबाराव बुंथिदों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।